जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय। ओमफ्राय आंहा मोनसे बिराद दुखु दं फेरेंगा सारनि सायाव। बिथाङा बर'फोरनि धन सम्पथिखौ नायनो हाया नामा? इलिगेलानो जा इनक्लुजरानो जा रबार्ट बागान गायदों 100 बिगानो जा 200 बिगानो जा साहा बागान गायदों 500 बिगानो जा 1000 बिगानो जा बेखौ खालि दामफायनो जावखुनो सोरनिखौ बर' मानसिनिखौ गोदो आन्दलनाव मा बुङामोन बिथांमोना इनडिपि जादों मानि थाखाय जादों बे बर'फोरखौ इस्टाब्लिश खालामनो बर'खौ गोदो जेरैबायदि जेबो गैयामोन बेखौ एसे खालामनो बियो खालि बर'फोरनि साहा बागान जावखुनो नागिरनाय रबार्ट बागान जावखुनो नागिरनाय बिक्तिखौथ' आं बेखौ बिराद गाज्रि मोनो दुखु मोनो। आनखि कम्पानिफ्राव ओरैबायदि हा दं साहा बागाना इनक्लुजार खालामनानै दं बाहायबा बिसोर थाङा जोंनि एभेक्सनबो खालामा जेबो खालामा जोंनि बे मागुरबारिफ्राव माने लालमाटिफ्राव गोदो जों आन्दलनाव ट्रेन साइथिं सेरजों थांबा बे हाया सालबारि बागानजोंमोन दिनै बे बागाननि हाया बोरै कम्पानिनि साहा बागान जादों आंनि बुजिनायाव बेफोरखौ नाय गावनि मानसिनिखिसो माहाजोन जानाय बा सोरबा एसे खामानि मावनाय माहाजोननायखौ आं बुंला साहा बागानावथ' साहा बागान मालिका हारसिं मावनाय मोनजाया बाहाय बुहुत मानसिफ्रा लेबार मावनाय जादों आरो आं सासे साहा बागान दं होननानै आं मिथियो जोङो जै साहा बागान थाबाय अफिसफ्राव थांनानै अफिसखौ डिस्टार्ब खालामनो जोंहा टाइम गैया जों साख्रि नागिरनो टाइम गैया लन नागिरनो टाइम गैया खुनु टाइम गैया जों ओरैबायदि सानफ्रोमबो बिजि बेस्थ'आव थायो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै साहा बागानाव खामानि मावनानै थांनानै दं मालिकफ्राबो थांनानै दं दिनै बिथाङा बेखौ नुवाखै आरो एभेक्सनखौ सोरखौ खालामदों जों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय बर' मानसि खालामदों सारा माने जागायजेननायनिफ्राय मैया दाखालिसो बन्द' माने बर'फोरखौ एभेक्सन खालामनाया गिर्जायानो जा मन्दिरानो जा बेनि सोमोन्दो गैया बेहा माने खालि अभिजान माने एभेक्सन डेभेलपनियाथ' गैया। दा बावैसो सान सिगां होनदों जे बिथाङा प्रमद बर' थाजासे एभेक्सन जाया आरो एभेक्सन खालामोबा पाप नांगोन होनना बुंदों आरो आं बेखौनो मिनिनो ओंखारदों पलिटिसियाना बेबायदि जानो नाङा मानसिफ्रा गोसोआव थायोना ससियेल मिडियाआव हगारनाय बुस्थुआ गोमानाय थाङाना नागिरनानै रिपिट जायो होमबा बे बेसेबां सासे जैगथा पलिटिसियान आं बेखौसो बिथांनि सायाव माबा खालामहरदों आरोखि बिथांमोना दि साना हौवा पावाराव थाबानो खोथा बुंलाबायदों मावलाबायदों बेकग्राउन्डआव मा जायो आथिखालनि मानसिफ्रा जोंनि गथ'आ जोंनिफ्राय गोरोंसिन हो जों माने फेरेंगा बिथांमोननि गोरोंसिन फेरेंगा मोना गावनि सिनियरनि गोरोंसिन बे प्रिथियाव बेखौ मिथिनांगौ उननि मानसिया गोरोंसिन माने एथ' रावबोथ' जाम्बा गैलाना पार्सनेल आं दुखु मोनो बर'फोरनि बे एसे दासो एसे जाखांफुनाय हो बागानजों माजों खामानि मावनाय जाखांफुनाय बिसिनि डिस्ट्रय खोथाखौ खोनायोबा पार्सनेल आं दुखु मोनो बिनिखायनो आं अनुरद खालामहरदों साफ्रोमबो रबार्ट बागान आरो साहा बागान आबाद मावनाय जाग्रा बिथांमोना माने मा खालामनो नागिरदों आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरदों जेरावखि होआ माने फेरेंगाया बाहाय भट होनो नाङा सिदा आरोखि।